Hello लोगोफोर बरायबाय फिन कनसेप्ट चेनेलाव आसा खालामो गासिबो मोजां दङ लास्ट डेट रिमाइंडार भिडिअ बेनो जाबाय BTC सेक्रेटारि फैनानै लास्ट डेट सफैबाय सानसेल'सै एबा नोंथांमोना बे समावनो खालामना लादो एन्ड खायसे रिजेक्ट जागोन बोरै जागोन जों बेखौ नायगोन एग्जाम डिटेल्सखौ नायगोन आरो बे आनजादा माब्ला जाथावगौ बेनि सायावबो एनालाइज खालामगोन जायफ्रा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला जेब्लायबो साख्रिनि आपडेट नोंथांमोना मोननो हागोन बेनो जाबाय बड' जब इनफो इउटुब चेनेलाव So दायो जों फैबाय अफिसियेल साइटआव CSB आरो फैनाय लोगो लोगो बेनो जाबाय P&RD डिपार्टमेन्टनि नोंथांमोननि पन्चायत एबा नोंथांमोननि BTC सेक्रेटारि दा जों अनलाइन खालामबा क्लिक खालामनांगौमोन बेयावनो सो दिनै लास्ट डेट जायफ्रा खालामाखै खालामनो होननानै सानदोंमोन नाथाय खालामनो बावदों नोंथांमोना थाबैनो खालामना लादो बेनिफ्राय लास्ट डेट बारायनाय चान्सआ गैया मानोना गुबुन साख्रिनि लिंकआ दिनैनिफ्राय एक्टिभ जासिगोनथ' बेखायनो थाबैनो खालामना लादो बेनो जाबाय अफिसियेल नटिफिकेशन गासै 420 भेकेन्सि नोंथांमोना BTC आव सासे पस्टिं जागोन अके डिग्री पास खालामनानै 1 इयार कम्पिउटार सार्टिफिकेटआ नांथारगोन एग्जाम फिस दङ आरो लोगोसे बिनि लास्ट डेटआ नोंथांमोना दिनै मोनदों 7 एप्रिल 10/5/69 Gr-3 बेनिफ्राय Gr-4 पस्टआ थाबैनो लिंकआ एक्टिभ जाथारसिगोन आरो जानाय लोगो लोगो फिन कनसेप्टआव भिडिअ मोननो हागोन दा बेखौ जों मिथिबाय स' नोंथांमोना जाहाथे 12थासिम खालामबावनो हागोन टाइमा बेखिनि दंबावो लास्ट डेट बारायबाथ' मोजां नाथाय आंनि मथेब्ला बारायनाय नङा मानोना एसेबां केन्डिडेटबो गैया एग्जाम फिस 200 प्लास एडिशनेल लानानै 256 पइन्ट सामथिं जागोन गेटवे फिसखौ लानानै Gr-3 आवबो Gr-4 आवबो नेक्स्ट लेभेलाव मानोना सेमखौ जों नुनो मोनदों देन बेनिफ्राय नोंथांमोननि माखासे डिटेल्सखौ नायोबा एग्जाम स' बे एग्जामा ओरै आरो 2 घन्टा मोनगोन 85 नाम्बारनि एग्जाम जागोन 15 जाबाय अरेल टेस्ट दा जायफ्रा साख्रि मावनो सानदों बे सेक्टराव फरायनांगोन बेनो जाबाय इंलिश दङ अके दा सिलेबासा बेनो देन बेनिफ्राय जिके दङ देन बेनिफ्राय BTR निबो दङ अके BTR नि स्पेशल जिके नायबानो जाबाय लजिकेल रिजनिं दङ एप्टिट्युड दङ बेनिफ्राय मेथ्स दङ दा बेखिनिनिफ्राय कुइसन दानाय जागोन दा जोबोर मोजां साख्रि नोंथांमोना P&RD नि सायाव खामानि मावनांगोन ग्रासरुट लेभेलाव गासैबो खामानि जागोन जब कार्ड जा एनरेगा जा बा गुबुन पेन्सन स्किम जा बा 15 फाइनान्स जा जि P&RD आव ओंखारोना बेखिनिखौ हेन्डेल खालामनांगोन ग्राउन्ड लेभेलाव अके बेखिनि खामानिया जायो देन बेनिफ्राय मोजां साख्रि जायखिजाया BTC आव नोंथांमोना साख्रिखौ मावनांगोन दा बेनो आरो नोंथांमोननिया गोबां माने बेनिफिसियारिसफोरजोंहाय लोगो मोनगोन बा गोबां खामानि जौगानायनि खामानि मावनो हागोन आरो गोबां मोजां मोनगोन गोबां सोलोंनो मोनगोन बेनिफ्राय मोनसे नटिसखौ नायोबा बेनो जाबाय जायनोखि बिसनाथ आरो लोगोसे सनितपुर दङना स' बाव गासैबो माने इलिजिबल नङा मोनसे नटिफिकेसन नाम्बार दंखायो जे 60 रेभिनिउ भिलेजेस दङना रेभिनिउ होनाय लोगो लोगो मोनसे रेभिनिउआवहाय गोबांथार सुबागामि थायो बैसोरो खालामनांगोन जिनोखि बे नटिसनि गेजेरजों नटिफिकेसन नाम्बार दङना बेयाव गोरोबनांगोन एड्रेसा होमबासो एक्सेप्ट जागोन बे नङा जे सनितपुर होनाय लोगो लोगो तेजपुर साइडनि बा गुबुननिया खालामबानो जागोन बे नङा थ' जायखिजाया एड्रेसखौ नायनानै बिथांमोना एप्रुभ खालामगोन आरो लोगोसे जायफ्रा BTC आव हाबफाबाय थ' बिथांमोनासो बेयाव इलिजिबल जागोन आरो दा बेनो जायखिजाया उदालगुरिनिया एसे काट अफआ गोजौ थांनाय चान्सआ दङ दा जायफ्रा इन्टारेस्टेड दङ स' एप्लाइ खालामदो आरो लोगोसे खामानि मावदो ग्राउन्ड लेभेलाव ग्रासरुट लेभेलाव गोबांथार स्किम्स नोंथांमोना नायनो मोनगोन हेन्डेल खालामनो मोनगोन आरोना दा बेनो नोंथांमोननि थाखाय लेटेस्ट